बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे रादाब जों फोसावनो नागिरदों आरो जोंनि बे मोनफ्रोमबो रादाबखौ दिन्थिफुंनो थाखाय आं केमेरा पार्सन जेम्स मथरखौ खावलायबाय। बे कामरुप जिल्लानि लखि बेकिलि मुजा बर' जातीय परिषदनि बानजायनायावहाय खुंगा 39थि बोसोरारि जथुमा बाथौ गायसननाय हाबाफारि मैया जाना थांदों 15 आरो 14 खालाराव आरो बे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ रोखायै दिन्थिफुंनो थाखाय जोंनि बाथौ बिबुंसारनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ आं खावलायबाय। गोजोन्थों। बाथौ बिबुंसार चेनेलनि गेजेरजों जोंनि क'क्राझार आन्चलिक बर' जातीय परिषदनिफ्राय हरनाय मिनिंनि मोनसे लिरनाय जाहैबाय जे क'क्राझार आन्चलिक बर' जातीय परिषदनि खुंगोन 39 बोसोरारि जथुमा दिनैनिफ्राय जागायजेनदों आरो दिनैनि गिबि हाबाफारि हिसाबै जों बाथौ फुजानि गेजेरजों बेखौ जागायजेननाय जासिगोन आरो दानिया जोङो आन्चलिक बर' जातीय परिषदआ बे बाथौ फुजानि हारै जोंनि बे ओनसोलनि जा रायजो राजा बिथांमोनखौ बाथौ धोरोमनि फारसे एसे उथाबना खालामनानै जों बाथौ सिबियारि खालामनाय बेनि थाखाय जों हाबाफारि लागासिनो दङ। दिनैनि बे गिबि हाबाफारिया जोङो बेखौनो मोनसे थांखि लानानै बे हाबाफारि खालामनाय जादों आरो जोङो मिरु बाथौ गोथौनि मुख्य बा गाहायधुरि बिथां बशिष्ट बसुमतारीखौ जोङो दिनै बे हांख्रायनाय जादों आरो बिथाङा दिनै बे बाथौ फुजाखौ जागायजेनदों। लोगोसे जोंनि क'क्राझार आन्चलिक जा बाथौ महासभा दं बिथांनि बे बाथौ महासभानि आफादगिरि बिथां बलराम बर'आबो मदद हेफाजाब होदों आरो जोंनि बे लखि बेकिलि मुजा बर' जातीय परिषदनि जों बाथौ थानसालिनि दौरि बिथां सिद्धेश्वर बसुमतारीआव बेयाव बाहागो लादों। मिरु बाथौ गौथुमनि बाथौफुरियाव थानाय बे थानसालिनि आर'ज धर्मखौ जों बेयावहाय हांख्रायलांनाय जादों आरो बिथांमोना बेवहाय आर'ज खालामगासिनो दङ। जों मिजिंथियो बे आर'ज खालामनायनि गेजेरजों गासै जोंनि बर' रायजो राजा बाथौनिसिम मोनसे बाथौ धोरोमनि फारसे मोनसे मा जानो उथाब जागोन आरो बयबो बाथौ धोरोमखौ लानो थाखाय आवगायबोगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बर' रायजो राजानि जाहाथे जय जय मय मय जायो गासै जोंनि रायजोनि अनगायैबो आसाम हादरनि अनगायैबो भारत बा मुलुगनि मानसिफोरनि गेजेरजों गोजोन सान्थि फैयो बेखौ जों हास्थायदों आरो जों दिनैहाय बाथौ धोरोमनि सायाव मोनसे सावरायमा जथुमबो लादों आरो बे जथुमखौ बे बाथौ आर'ज होखांनायनि उनावनो जों बेखौ जुरिजेनगोन आरो बेजों लोगोसे गोबां हाबाफारिफोरा जोंहा दिनै दङ। जोंनि थान्दैमेन दं क'क्राझार बर' जातीय परिषदनि बेयाव गोबां बाथ्राफोरखौ जों सावरायगोन। धोरोमारि बिथिङावबो जों हाबाफारि लादों आरो गाबोन दङ जोंनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो गेवलां मेल दं बेयाव गोबां आलासिफोरखौ बेवहाय हांख्रायनाय जादों।
We know